खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङाव दङ बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ बड'लेण्ड डिजिटेल जार्नेलिस्ट एस'सिएशननि लेङाइ आफादगिरि बिबानजों लोगोसे आफादनिफ्राय एरख'बाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मैया 28 अक्ट'बर 2024 इं समबारखालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेसराव मोनसे गोनांथार आयदाखौ लानानै मिरु बड'लेण्ड डिजिटेल जार्नेलिस्ट एस'सिएशननि मावफुं मेलखौ BDJA-नि आफादगिरि हाग्रामा नार्जारिनि आफाद दैदेननायाव सावरायनायनि गेजेरजों आथिखालाव समाजारि बिजोङाव बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीनि गाज्रि अडिअ' रेकर्ड गोसारनायखौ लाना गोथौ दुखु मोननाय फोरमायो। बिनि सायाव बड'लेण्ड डिजिटेल जार्नेलिस्ट एस'सिएशननि गासै मावफुं आफादनि दैदेनगिरिफोरा बिथांखि नाजावना BDJA-नि गासै आफादगिरि थामहिनबा बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ बिबानजों लोगोसे आफादनिफ्राय एरख'नाय जाबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मैखोम बसुमतारीनि बेबायदि आखुआ बर' समाजाव इयुन जोलैफोरनि थाखाय सोंखारिजाथाव। नैथि खौराङाव दङ बिटिआरनि मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ डिमाकुसिनि थाइगिरबारि गामियाव बाला ग्रेभेलिं मावथांखि लुफुंनायखौ बेखेवदों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला मोनसे मख'जाथाव जौगानायाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री दावबायसा बर'आ मैया डिमाकुसिनि थाइगिरबारि गामियाव बाला ग्रेभेलिं मावथांखि लुफुंनायखौ बेखेवदों। बे मावथांखिया बिटिआरनि गामियारि लामा बिथायारि सानज'थाइखौ जौगाहोनायनि फारसे मोनसे गोनांथार आगान। मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा श्री प्रमद बर'नि नोजोरगोनां दैदेननायाव बिटिआर खुंथायआ ओनसोलनि फोनांजाब आरो खाबुखौ बांहोनो थाखाय रादाय होनाय। बाला ग्रेभेलिं मावथांखिया साबसिन लामाफोर जगायनाय, गोरलैयै हान्था-मेलानि सुबिदा आरो रांखान्थियारि जौगानायखौ बांहोनानै ओनसोलारि सुबुं समाजखौ मुलाम्फा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे मावथांखिया बिटिआर खुंथायनि गामियारि जौगानायाव गोसो होनाय आरो गावनि नोगोरारिफोरनि थाखाय जिउ खुंनायनि गुनखौ जौगाहोनो रादाय होनायनि फोरमान। थामथि खौराङाव दङ BPFनि गासै 170 जन मददगिरिफोरा UPPL दोलोआव हाबहैदों। BPF दोलोनि गेदेर खहा। मैया 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय टुक्राझाराव मानगोनां आसामनि केबिनेट मन्थ्रि मुस्रि उरखावग्रा ब्रह्म, MLA जिरन बसुमतारी, EM रन्जित बसुमतारीमोननि नुजाथिनायाव जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मोनसे फोसावदिं मेल जानानै थाङो। रिपर्टनि बायदियैब्ला बे हाबाफारियाव BPFनिफ्राय गासै 170 मददगिरिफोरा UPPL दोलोआव हाबफैनायखौ समाज बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं डिमाकुसि थाइगिरबारि गामिनिफ्राय BPF दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सा 80 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव जगदान जानायखौबो समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ ATM लुथिनायनि खैसार खालामनायखौ फेलें खालामदों, सा 6 सिखावफोरखौ हमदों। मोनसे गोख्रै अपारेसनाव दिसपुर पुलिसआ गुवाहाटीआव गंसे ATMखौ लुथिनो फाव फान्दायग्रा सा 6 सन्देह गोनां सिखावफोरखौ हमदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव बिबानगिरिफोरा बै हान्जाखौ होबथादों, जाय दिल्लीनि रेबथुमजानाय शेवरलेटआव लखिमपुर जिल्लानिफ्राय दावबायदोंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सन्देह गोनांफोर रजिबुल इस्लाम, निजाम उद्दिन, जुल्फिकुर आली भट्टू, शाहिदुल इस्लाम, मिजानुर रहमान आरो मफिकुल इस्लामखौ मोनसे लज आरो खाथि खालानि जायगाफोराव हमनानै दोननाय जादोंमोन। पुलिसआ सिगांनि ATM खावनायजों सोमोन्दो थानाय रेबथुमजायै गारि DL13 CB 0340 खौ बोखांनो हादोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि हानजाया सिखाव फालांगिफोरनिफ्राय गारिखौ लादोंमोन आरो नंखाय रां आरो गारि फालांगि नेटवर्कजों सोमोन्दो थानो हागौ। नोगोर पुलिसआ आयेन बेरेखा बिथायारि सानज'थाइखौ फोजोबनो थाखाय गोथौवै नायबिजिरगासिनो दं। बाथि खौराङाव दङ बङाइगाव हटेलाव आसाम पुलिसआ सिग्रोमदों, गोबां आयेन बेरेखा जौ जब्द'। आयेन बेरेखा जौनि फालांगिनि सायाव मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव साहा बङाइगाव पुलिसआ गरैमारियाव गंसे हटेलनिफ्राय आयेन बेरेखा जौ जब्द' खालामनानै गोबां सिग्रोमनाय हाबाफारि लादोंमोन।
अपारेशननि फिथाइ महरै गोबां बिबांनि गुबुन हादोरारि जौ जब्द खालामनाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सिग्रोमनायफोरखौ नर्थ बङाइगाव पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि सुकेश घोषआ दैदेनदोंमोन, जाय ओनसोलाव आयेन बेरेखा हाबाफोरनि सोमोन्दै सिखाव सुलुंनि बिथायाव मोनसे हानजाखौ अपारेशन खालामनो बिथोन होदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै पुलिसआ थि बिथोनलाइ गैयाजासे गुबुन हादोरारि जौ दोनथुमनायनि सन्देह गोनां मोननै फसंथानफोरखौ नोजोर होदों। बे अपारेशना जौनि आयेन बेरेखा फाननाय आरो राननायखौ होबथानो थाखाय पुलिसनि सोलिबाय थानाय नाजानायखौ दिन्थियो, जाय सावस्रि खैफोद सोमजिहोयो आरो ओनसोलाव आयेन आरो आब्रुथिनि जेंनाफोराव बिहोमा होयो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ मणिपुर पुलिसआ बिष्णुपुराव सासे सांग्रां केसिपि पिडब्लिउजि केडारखौ खायो, मबाइल आइजेंफोर, सिम कार्डफोरखौ जब्द खालामो। मोनसे मख'जाथाव सिग्रोमनायाव मणिपुर पुलिसआ बिष्णुपुर जिल्लानि कैबुल चिंमेइरं मायै लेखायाव मोनसे अपारेशननि समाव होबथाजानाय कांग्लेइपाइ कमिउनिस्ट पार्टी (केसिपि) नि सासे सांग्रां सोद्रोमाखौ खादोंमोन। हमजानाय सुबुंनि सिनायथिखौ 47 बोसोर बैसोनि आइनाम अमर सिंह होनना मिथिनाय जादों, जायखौ जय मुंजोंबो मिथिनाय जायो। इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै पुलिस मावथिफोरा सन्देह गोनां सुबुंखौ हमदोंमोन आरो मोजाङै नागिरदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांनि आवथानिफ्राय गंनै मबाइल हेन्डसेट आरो गंथाम सिम कार्ड बोखांनो हादोंमोन। जब्द खालामजानाय बेसादफोरा नायबिजिरनायाव गोनांथार सुलुं होगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाय हान्जानि हाबाफारिफोरजों आरोबाव सोमोन्दोखौ दिन्थिनो हागौ। बिबानगिरिफोरा दा बिग्रायारि हान्जानि सानथांखिफोर आरो सुंज्रोबजों सोमोन्दो थानाय जायखिजाया फोरमायथिनि थाखाय बोखांनो हानाय आइजेंफोरखौ नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ एडिआरइ आनजादनि समाव मबाइल फनजों लोगोसे सासे आनजाद होगिरिखौ हमदों। आसाम थोंजों थिसनथाइ आनजाद एडिआरइनि समाव गुवाहाटीनि नारेंगियाव थानाय एचआर एकाडेमियाव आनजाद मिरुआव मबाइल फन लाबोनायनि थाखाय सासे लाइमोनखौ खानाय जादों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बे सुबुंखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुरनि थागिबि शब्बिर हुसैन होनना सिनायथिनाय जादों। बिथाङा हमजादोंमोन जेब्ला बिथांनि फनआ आनजाद हलनि सिङाव हरखाबै रिंदोंमोन, जाय आनजाद नायगिदिंगिरिनि गोसोखौ बोनो हादोंमोन। आनजाद मिरुआ आनजाद हलनि सिङाव इलेक्ट्रनिक आइजेंफोरखौ होबथाग्रा गोख्रों नेमफोरनि सिङाव दंमोन। नायदिंगिरिया गोख्रैनो आखाय होदोंमोन जेब्ला बिथाङा फननि रिंखौ खोनादोंमोन आरो पुलिसनो खौरां होनायनि सिगां बिथांखौ हमदोंमोन। जाथायनि उनाव नुनमाथि पुलिसआ फैयो आरो हुसैनखौ हमनानै लायो, उनाव बिथांनि बेरेखायै मोनसे केस रेजिस्टार खालामो। नायबिजिरनाय सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ गुवाहाटी जुनारसालि र'डआव सिखावफोरा शिब मन्दिरखौ नोजोर होदों, नोगोद रां, बेसेनगोसा बेसादफोर खावदों। खौरां मोननाय बायदिब्ला रबिबारनि मोनायाव सिखावफोरा गुवाहाटीनि जुनारसालि र'डनि शिब मन्दिराव हाबनानै नोगोद रां आरो बेसेनगोसा बेसादफोरखौ लुथिदोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला बे सिफायनाया मैया समबारनि फुंनि समाव जादोंमोन, जेराव सिखावफोरा थानसालिनि सोरगिदिं 20,000 रां नोगोद रां आरो बेसेनगोसा बेसादफोर खावनो हादोंमोन। सुलुंफोरा बुंदोंमोन दि सिखावफोरा थानसालिनि थाखाय सिबियारिफोरजों गथायनाय धोनखौ खावनानै गंनै दान बाक्सुखौ सिफायदोंमोन। जायगानि पुलिसनो खौरां हरनाय जाबाय आरो दायनिगिरिफोरखौ नागिरनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ दिवालीनि मोनायाव गान्दाखौ बुथारनो बिथांखि लानाय 4 मैहुर खालामग्राखौ आसाम पुलिसआ खायो। मोनसे थिरांथायारि मैहुर खालामनायनि बेरेखा अपारेशनाव आसाम पुलिसआ अरां नेशनेल पार्कनि साखाथियाव 2 दुथां मैहुर खालामग्राफोरखौ हमदों, जाय दिवालीनि मोनायाव गान्दाफोरखौ बुथारनो फाव फान्दायगासिनो दंमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। सन्देह गोनां सुबुंफोर, जायनि सिनायथिखौ आब्दुल आली, आजहर आली, आली हुसैन आरो खलीलुर रहमान होनना मिथिनाय जादों, गासैबो हायुंआरि पार्कनि साखाथियाव थानाय खौपुटी गामिनि थागिरि। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरनिफ्राय गंसे 303 राइफल आरो गंसे राइफल बेरेल जब्द खालामदों, जायजों गान्दानि सुबुं अनजिमाखौ नोजोर होनो थाखाय मोनसे मोजाङै बिथांखि लानाय अपारेशनाव हेंथा सोमजिदों। बिसोरनि हाबाफारिफोर, लोगोफोर आरो गुवार मैहुर खालामग्रा रिंनि सोमोन्दै बांसिन गुदि-खिथा बुथुमनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायनाय जाबाय होननानै मिथिनाय जादों। 10थि खौराङाव दङ आसाम साबुआयाव गोर्बोआव थानाय आइजोखौ आथोनारि गाग्लोबनायनि रिपर्टनि उनाव 4 हमजादों।
मोनसे दुखुनांथाव जाथायाव साबुआ पुलिस ओनसोलाव सासे लाइमोन सिख्लाया सुबुंफोरनि मोनसे हानजाजों मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनायनि बोलि जानो गोनां जादों। बे जिंगासिनो हानाय फोरमायथिया सोराङाव फैदों जेब्ला 7 दाननि गोर्बोआव थानाय लाइमोना गावनि देहायारि सोलायनाय आरो बिमा-बिफानि नुजाथिनि आंखालनि थाखाय जायगानि सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादोंमोन। बिनि उनाव राइजोफोरनि हेफाजाबजों गाग्लोबजाग्रा आइजोआ साबुआ पुलिस थानायाव एफआइआर थिसनो। साबुआ पुलिसआ 4 सुबुंफोरखौ खानायजों लोगोसे गोख्रै राहा लानाय जादों। फारसेथिं गुबुन सासेया खारलांनायाव जाफुंसार जादोंमोन। बिबानगिरिफोरा साबुआ पुलिस थानायाव पक्स' आयेननि 8124 इउएस 376 डी आइपिसि आरो आरडब्लिउएससिसि 6 नि सिङाव मोनसे गसर थिसनदोंमोन, जाय मोनसे आबुं नायबिजिरनायखौ जागायदों। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव 55 बोसोर बैसोनि कैलाश थांती, 20 बोसोर बैसोनि बिकी थांती आरो 18 बोसोर बैसोनि मनजित हसनदर दं, जेराव अमीर बराया खारखोमानानै दं। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनो, स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।